थगायनायखायनो मा फरायनायफ्रानो जाला स्क्रिप्टखौ नायनानै फरायनायानो जाला। नुनायावसो जौ फाग्ला जानो हागौ, नाथाय कुवेश्चन बा सोंलुआ जेब्ला लागायो हेशटेग उमुक मानो वाइ एन्ड हाउ बोरै बेफोरबायदि बिथाङाबो सासे डेन्जार कुवेश्चन सोंनो हायो। आरो थारैनो बेफोर मा बेयाव लोगोसे एनडिएफबिनि माखासे खोथा ओंखारदों, रन्जन दैमारि सारनि स्पेसियेलि, आरो बेजों थानाय लोगोसे गोबांथार केडारफोरनि खोथा ओंखारदों। बाथ्राया माब्रै सायख'नानै नायग्रो नैबे आदा बिनन्जय मुगानि थान्दै मा फोरमायदों आरो भिडिअ क्लिपफोर माखासे दङ, बेसेबां सैथो नोंसोर एनालाइज खालामनानै नायग्रोजोबनानैसो कमेन्टखौ हो। आरो जायफ्रा रागा जोंबांसिन नायो मा बुंलांनो हागोन। प्रमद बर' बिथाङा थगायनायखायनो मा फरायनायफ्रानो जाला स्क्रिप्टखौ नायनानै फरायनायानो जाला। हमारी विनम्र अपील है कि बोडो शांति समझौते 2020 को सफलता बनाने के लिए संविधान के अनुच्छेद 125 में संशोधन को संसद में पेश करने के लिए आपके आशीर्वाद और अनुमोदन की आवश्यकता है। इससे न केवल बोडोलैंड बल्कि देश के सभी 10-20 अनुसूचित क्षेत्रों मजबूत होंगे। शांति प्रक्रिया पर हस्ताक्षर करने वाले कुछ हमारे भाइयों अभी भी जेल में हैं। मैं आपसे अनुरोध करता हूं कि उन लोगों को भी देश के सम्मानित कानूनी व्यवस्थाओं के माध्यम से उन्हें खुली हवा में आने की अनुमति दी जाए। मैं एक बार फिर माननीय प्रधानमंत्री जी के प्रति अपना आभार व्यक्त करते हुए उनके अच्छे स्वास्थ्य, खुशी और सफलता की प्रार्थना करता हूँ। गामाखालिबा स्लिप खोथा बुङोमोन। बेयाव बड'लेण्ड महाउत्सबआव माथो स्क्रिप्टखौ नायनानै फरायनो रोङासै, नांथाजोब्बाय। थगायासै नालाय, थगायबासो स्लिप थाङो बेना रावा। बिनिफ्राय नोंथांमोना मा नुनो मोनखो? नोंथांमोना फाइनालि अब्ला दिनै बयबो मोनथिजोब्बाय, जाय बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों जेलाव थानाय बारग' एनडिएफबि बिथांमोना उदां जाबाय, रन्जन दैमारियाबो गबाय होननानै बिटिआर रेकर्डनि उनाव गिदिर माला सोजाबा दल दामफैला बायदोंमोन ना, रन्जन दैमारियाबो उदां जाजोब्बाय होननाया। दिनै जुदि उदां जाबायब्ला बेयो एमेन्डमेन्ट जानानै बिल पास जानानै जुदि बे एकर्डआ जानायमोनब्ला दिनै पुनराय प्रमदआ बेबायदि स्क्रिप्ट नायनानै जाय बारग' एनडिएफबिफोरा जेलाव जोबथेजानानै दं बिथांमोननि उदां अखोराङाव लाबोनांनायनि थाखाय बिथांमोनखौ बख'नो थाखाय स्क्रिप्टखौ नायनानै बिथांमोनखौ सख'नो रिकुवेस्ट खालामलायनांगौनि गोनांथि दंमोन नामा? अब्ला निश्चय बिथांमोना थगायबायसो थादोंमोन आरो दिनैबो बियो इलेक्शननि ललिपपसो जानो थांगोन नामा बैफोरबायदि दाउटबो लाजायो। मानोना दा इलेक्शना खाथि सफैथारबाय नालाय, रायजो राजाफोरखौ बोनांगौ नालाय, जोंहा रन्जन दैमारि बिथांखौ होनब्लानो बयबो मोजां मोनो, बयबो बिसिनि जानानै भट होगोन, बेफोरबो ललिपप दौनायबो जाहैनो हागौ। नाथाय गनायखौ जों हास्थायो जेरैखि जाया गनायखौ, नाथाय ललिपप जानानै दाथाथों। दिनै नरेन्द्र मोदी बिथां जाय भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङानो रोखा फोरमायनानै होजोब्बाय भारत सरकारनिफ्राय बिटिआर जौगाथायनि थाखाय बेसेबां करोड़ पेकेज हरखो, आसामनि बेसेबां करोड़ पेकेज हरखो। केंद्र सरकार ने 1500 करोड़ रुपए का विशेष पैकेज दिया है। असम सरकार ने भी स्पेशल डेवलपमेंट पैकेज दिया है। बोडोलैंड में शिक्षा, स्वास्थ्य और संस्कृति से जुड़े इंफ्रास्ट्रक्चर को विकसित करने के लिए 700 करोड़ रुपए से ज्यादा खर्च किए गए। नीलकांत बसुमतारी बिथाङाबो जाय बर' साहित्य सभा बा बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिथाङाबो बुंदों बिटिआरआव शान्ति फैबायनो। गुबुननिफ्राय सिगां समाव बेवहाय टुरिस्टफोरा फैनो हायामोन, क'क्राझाराव फैनो गोसो गैयामोन बा थांनो गोसो गैयामोन। दिनै बे क'क्राझारावनो दिनै गुबुन दाब जायगानिफ्राय क'क्राझारखौ नायनो होननानै होसोबोयोनो शान्ति जानायखाय। जों फैनायखौ बादा होआ, बैसोर फैबानो जे बेवहाय शान्ति जागोन, गोजोन फैगोन, डेभेलप जागोन बेथ' नङाना।